खर' गाज्रिलै फन हरलायबाय थैबाय दे आयै जालालै ओइ आयैलै मा खालामबाव नांगौलै बेबि नों मा खालामदों? गेम गेलेदों नै लोगोबो दं माथो थाब रिसिभ खालामा खनबेसे हरनांगौ नोंनाव? गोसथोनाय लाग्रालै नोङो बेबि थौना बेरायहैसै है बादों आं एसे दिनै एसे देहाखौ बोरैबा मोनदां नोंहा आंनि थाखाय मालाथो टाइम होफेरखो? खालि बिदिल'सै नोंना खोथायानो बेरायसैथ' हिनजावबो गैखालै थौ ओंखारदो जायखिया मोनला बेरायलायसै थ' ओंखारदो दानो थ' ओइ बे नोंनि एफबिनि प्रफाइल पिकचाराव लाइक होनाय सिख्लाया सोर? होद आं मिथिया आनफ्रेन्ड खालाम खालामालां हरलाय नोंनि पासवार्डआ मेसेजखौबो रावबो रिप्लाइ खालामथारालै उन्दुसैलां